गोजोनथाव खौरां बिटिआर सरकारनि मददजों 4 कौटि रांजों कल्याण आश्रम बिरगोस्रि सिख्ला हिन्जावसा हस्टेलखौ लुफुंबाय। नंगौ थागिबि माहारिफोरनि आसार खान्थि हारिमु आरो जौगाथाय थांखिजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मावफुं सोद्रोमा डॉ नीलुत स्वर्गियारी आरो बिटिआर सरकारनि मददजों अदालगुरि नोगोरनि वार्ड नं 2 गलमायाव लुफुंबाय कल्याण आश्रम बिरगोस्रि सिख्ला हिन्जावसा हस्टेलखौ। थागिबि माहारिफोरनि मोनफ्रोमबो माहारिनि धोरोमनि आसार खान्थि आरो हारिमुखौ रैखाथि होनानै जौगाहोनायजों लोगोसे मोजां सोलोंथाइ होनाय आरो गुबुन गुबुन बिथिंनि फोरोंथाइ होनाय आरो मोजां रोखोमनि थानायनि सुबिदाजों आबुं बे हस्टेला लुफुंजायो। दिनै बर' माहारिनि बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों बे लुफुंनाय हिन्जावसा हस्टेलखौ बिटिआरनि इएम डॉ नीलुत स्वर्गियारी बिथांनि आखाइजों फिथा हानानै बेखेवनायनि गेजेरजों न' लाजेननाय एबा गृह प्रवेश हाबाफारिखौ मावफुंलाङो। दिनै अदालगुरि टाउन गेजेराव मोनसे कल्याण आश्रमनि गेजेरजों बिरगोस्रि सिख्ला हिन्जावसाफोरनि हस्टेल बे हस्टेलखौ बोसोरसेनि सिगां बेहाय गायसननाय जादोंमोन आरो दिनै बेखौ फुल बानायनानै बेखेवनाय जाबाय। आं दिनै खोब गोजोननाय मोनदों बे हस्टेलखौ बेखेवनाय हाबाफारियाव आं बाहागो लानो मोननानै। नैबे बिरगोस्रि सिख्ला जि हस्टेल हिन्जावसाफोरनि बे हस्टेलाव गोबां गोरिब बिमा बिफा गैजायै जायफोरा न'आव थानानै फरायनो बेबायदि सुबिदा मोना बिथांमोनखौ नैबे हस्टेलाव थानानै अदालगुरि टाउनाव बायदिसिना स्कुलाव कलेजाव फरायहोनायनि जि बेबस्था बे बेबस्थाखौ नैबे बिरगोस्रि सिख्ला हिन्जावसाफोरनि हस्टेल बाय थानानै फरायनायनि सुबिदा मोनगोन। थारैनो बियो बाख्नायथाव। आं साबायखर होगोन कल्याण आश्रमखौ आरो बेहाय खामानि मावनाय जायफोर मावगिरि बिथांमोनखौ आं साबायखर होदों। दुखिया गोरिब जायफोरा न'आव थानानै फरायनायनि सुबिदा जेबो गैया बाहाय थानानै गाव गावनि जिउ दानायनि इयुन संसारखौ थिग खालामनायनि लेखा फरायनायनि जि मोनसे बारहावा बे बारहावाखौ नैबे हस्टेलाव थानानै मोनगोन। थारैनो बियो जोंनि समाजनि थाखाय जोंनि इयुन जोलैनि थाखाय खोब मोनसे मोजां हाबाफारि। आं बेखौ बाख्नायदों आरो आं बेखौ बिटिआर सरकारनि जानानै साबायखर जासियो। आं मिथिदों बे बिटिसि सरकारनिफ्रायनो बिटिसि सरकारनिफ्रायनो बेफोरखौ हेफाजाब होनाय जादों आरो फैबाय थानाय समाव बाहाय गोबां बायदिसिना बानायबावनांगौ दङ। बेखौ जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'आ हरगोन आरो प्रमद बर'नि अननायाव बेफोरखौ मोननाय जादों। गतिके आङो दिनै मानिजाथाव जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ नैबे बिरगोस्रि सिख्ला हस्टेलखौ मोगथां महर होनायाव आरो जोंनो हेफाजाब आरो मदद होनायनि थाखाय साबायखर जासियो। थैंक यू। उदालगुरि गर्ल्स छात्रावास बिरगु सिक्ला कल्याण आश्रम अखिल भारतीय स्तरत जनजाति समाजों अस्तित्व अस्मिता और विकास ये तीनटा बिंदु लैके गोटे भारतवर्षर अखिल भारतीय स्तरत कल्याण आश्रम काम करे। उदालगुरि एटू এই অঞ্চলৰ কাৰণে এটা আজি গৃহ প্ৰৱেশৰ কাৰ্যক্ৰম আছিলে। কল্যাণ আশ্ৰমৰ লক্ষ্য আৰু উদ্দেশ্য হ'ল जनजाति समाजৰ ধৰ্মীয় সংস্কৃতি পৰম্পৰা ৰীতি ৰিৱাজ পূজা পাতাল তেখেতসকলৰ যি মূল কালচাৰ আছে প্ৰাচীন কালৰ পৰা যি চলি আছে সেই ভাৰতবৰ্ষৰ যিমান জনজাতিৰ जी पहचान আছে বাচিব তাৰ কাৰণে এইটো ছাত্ৰাবাস কেইজনমান এনেকুৱা ভাবে কি এই ছাত্ৰাবাসত দুখীয়া ল'ৰা ছোৱালীক ৰাখে মা দেউতাৰ
নাথাকা ল'ৰা ছোৱালীক ৰাখে, এইটো নহয়, এই কনচেপ্টে ভুল। ইয়াত ষ্টেণ্ডাৰ্ড ল'ৰা ছোৱালী থাকে, যাৰ মা দেউতা থাকে, তেখেতসকলক যি সক্ষম হয় তেখেতসকলো ৰাখে। আমাৰ লক্ষ্য উদ্দেশ্য হ'ল জনজাতি সমাজৰ পৰম্পৰা ৰক্ষা হ'ব লাগিব, তেখেতসকলৰ ধৰ্ম ৰক্ষা হ'ব লাগিব। তাৰ কাৰণে এটা এটা আমি প্ৰজেক্ট চলাওঁ। এই ছাত্ৰাবাস প্ৰজেক্ট আছে, একল বিদ্যালয় আছে, স্কুল আছে, আৰু জনজাতিসকলৰ শ্ৰদ্ধাৰ কেন্দ্ৰ है ना। এনেকুৱা জনজাতি সমাজৰ শ্ৰদ্ধা কেন্দ্ৰ মানে কোন বাত, শ্ৰদ্ধা কেন্দ্ৰ মানে কি আমাৰ ব্ৰহ্মা, এনেকুৱা মিচিং কমিউনিটিৰ দনিপল আৰু কাৰ্বি সমাজৰ হেম্পু মুখৰা, এনেকুৱা ধৰণৰ শ্ৰদ্ধা কেন্দ্ৰ বাচিব। এনেকুৱা আমি অখিল ভাৰতীয় স্তৰত 14টা আয়ামলৈকে গোটেই ভাৰতবৰ্ষত কাম কৰোঁ, অসমতো আমি কাম কৰোঁ। কি সুবিধা থাকিব ইয়াতে প্ৰত্যেক সুবিধা থাকে, পঢ়াই কৰাটো সুবিধা আছে। মেইন হ'ল ইয়াৰ পৰা পঢ়ি পেলাই তেখেতসকলে এতিয়া এইটোহে আমাৰ বইজ হোষ্টেলত পঢ়া এজন ল'ৰা আমাৰ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিত প্ৰফেচাৰ হৈছে, এতিয়াও বৰ্তমান চাকৰি কৰি আছে। তো আমি সব প্ৰকাৰৰ যি ফেচিলিটি লাগে সেই সুবিধাটো দিওঁ। স্পৰ্টৰ সুবিধা, তেখেতসকলৰ ভজন কীৰ্তন মাধ্যমেৰে ইহঁতৰ মানসিক বিকাশ হয় না, আধ্যাত্মৰ প্ৰতি ইহঁতৰ সজাগতা থাকিব লাগে। এনেকুৱা শিক্ষাটো হ'ব লাগিব, কিন্তু শিক্ষাৰ লগতে শাৰীৰিক, মানসিক, বৌদ্ধিক, আধ্যাত্মিক চবফালে দি থাকিব, সেই শিক্ষা আমি দিওঁ।